Biar fैनानै Bande Mataram Matuje Salam Bodoland Heritage Agrotourism नोंथाङा फैनानै बोरै मोनखो? बोरै मोनखो माने आं बे फार्स्ट ओपनिं खालामनायावनो जों फैनाय सार प्रमद बर'मोनजों माने बहायनो पेटा हास'ना थांनो मोननाय आरो Welcome back to the Colombo YouTube channel. Channel Bodoland Heritage Agrotourism fैदों. So नोंथांमोनहा माबायदि मोनखो नुथायखौ नुनो मोनगोन नोंथांमोनहा सावरायनानै जाबाय। आरो जोङो जिबायदि जागोन नोंथांमोनहा बेखौ नायलांबाय थादो। So बेवहाय आरो गोबां सिंगारफोरा फैगोन। बे सिंगारफोराहा जेनेबा माबायदि मेथाइफोरखौ खनगोन मेथाइ खननायजों लोगोसे जे पाब्लिकखौ माबायदि खुसि होनो हागोन बेफोर खुसिफोरखौ जों नोंथांमोनहा लोगो नायनो हागोन बेखौ आसा खालामबाय। So नोंथांमोनहा चेनेलखौ गोदान लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो। नोंनि साबसिन रावबो गैया So biting I think lecture जादों बार लानाय मारना आदाइल' दिनैल' गासिनो आरोना आदाइल' मा जाखोनो माबा आथिङा गाज्रि जाबायनोलै आथिङानो गाज्रि जाबायनो देलाय एसे एल'ना होलाय एल'ना हो एल'ना होलाय एसे होमबाबो हामगोन खोमा एल'ना हो आराम मोनगोनब्रा दे एल'ना हो जेबो जायाखै नाहा मुलि जाबा गागोन ना दा गागोन ना गागोन मुलि जाबा गागोन मुलि जानांगोन ने मुलि जानांगोन नङा दा आं मोनसे खोथा बुंनो दा मुलि जानो मानो आं दा बेयाव फैदों नङा होमबा आंथ' मोसानो नांगौमोन दा गाथारनांगौ दा नै दानो गाथारनांगौ आदाइल' एसे एल'ना होबावदो दे हाबावगोनलै मा खालामदों बेलाय मा खालामदों आदाइल' एसे एल'ना होबावलाय मा खालामदों आथिङा गाज्रि जाबायनो मोसानो गोजोनबाय बियो नोंलाय बोरमाखौसो गोजौनिफ्राय बारनायावहाय एसे दाउनावहा रोदाफोरा हेब्बाय खोमा एसे माबा जादों आरो जोंना आदाइल' सारा एसे एल'गासिनो दं आरो एसे एल'नायाव दं आरो नुदोंना नों बोरमाखौसो हायो नोङो मानसिखौ हाया नस्थ' खालामो माथो नोङो फार्मासि दखान गैया नोंनोथ' फार्मासि खुलिदों माथो आदा नोंनोथ' फार्मासि दखान होखायोना हाया न' ना दा हागोन दे गागोन दे एसे जिरायना रेस्ट लाबानो जाबाय स' गाइस मोन दिनै जों सिंगारफोरा नै आदा कस्क'खौ लोगो मोनदों नोंथांमोना आं नागोन आदा कस्क'आ माबायदि मोनखो दिनैनि परफरमेन्सआव फैनानै माबायदि मोनखो आं जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव आलदा आलदा मानसिफोरा आं लोगो मोनफैबाय खिन्थु नेपालिया थालांबाय ओंसेल' खननो हाबाय आं अके नोंथाङा माबायदि भाषा लेंगुवेजआव दासिमहालागै मेथाइ खननोखौ रोङो बर्तमान हाता लेंगुवेज मा लेंगुवेजखौ बुंफोरथि होनो हागोन राभा नेपालि गार' आरो आदिबासियाथ' थाखायो आरो माबाम्बि थायो सामथिं आच्छा सामथिं हमनानै लाबाय नोंथांमोना बुजिखाबाय गाइसमोन स' गाइस आरो सासे मुंदांखा इउटुबार दंबावो बिनि गेजेराव जोंहा बुटका मास्टार नामा नोंथांमोना मिथिखायो
बे गुटका मास्टारनि गेजेराव जायफोरा जायो हिन्दी मेकार गुटका मास्टारनिफ्राय हिन्दी मेकाराव ट्रेन्सलेसन जाना फैदों स' नोंथांमोना बेखौ मिन्थिखायो स' दायो आं गुटका मास्टार बा हिन्दी मेकार बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो लोगो मोनगासिनो दङ नोंथांमोना स' नायलांदो नै स' कैसे है ब्रदर बहुत अच्छा है ना ओके इंडिपेंडेंस डे हैप्पी इंडिपेंडेंस डे सो आपका यूट्यूब चैनल कैसे चल रहा है मेरा चैनल तो बहुत फिलहाल अच्छा हो गया आपका चैनल 1 लाख होने वाला है तो आप कैसे फील हो रहा है फील तो बुरा अच्छा ही लगा अच्छा इसे सपोर्ट करेगा और मैं प्रणाम करेगा और गैस लोग को मतलब पब्लिक लोग को मतलब और इसे सपोर्ट करेगा और मैं और मेरी तरफ से भी ये है सो आप लोग सुन रहे हैं दोस्तों आप लोग ये करना कि इसको भी जो गुटका मास्टर से हिंदी मेकर में ट्रांसलेशन होके आया है अभी उसको आप लोग सपोर्ट करना है कि उसको लाइक करो उसका सब्सक्राइब करो उसका चैनल को सपोर्ट करो जो भी हो अभी और भी हम लोग पूछने वाला है उसको सुनते रहो सो नोंथाङा आं दायो बर'आव सोंनोसै दे आं दायो बर'आव सोंनोबाय दा जोंनि बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव नोंथाङा फैनानै बोरै मोनखो फिलहाल बोरै मोनखो माने आं बे फार्स्ट ओपनिं खालामनायावनो जों फैनाय सार प्रमद बर'मोनजों माने बहायनो पेटा हास'ना थांनो मोननाय आरो माने सेकेन्ड टाइम एबाराव फैनो मोननानै मोजां मोनदों ना स' जोंनि बर'फोरनि गेजेराव बिथाङा नोंथांनि गामिया मामोन नोंथाङा एसे फोरमायना होदो आंनि डिस्ट्रिक्टआ चिराङानो ओमफ्राय बङाइगाव टाउनावनो आरो स' बिथांनि डिस्ट्रिक्टआ चिरां आरो बङाइगावआव बिथाङा दङ स' बिथाङा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै बिथाङा मोजां मोनदों आरो बिथाङा माबायदि बुंगोन नोंथांमोना खोनाखाबाय स' अल लाइक आरो नोंथांमोनखौ मोजां मोननो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो आंनि चेनेलखौबो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब लाइक आरो कमेन्ट खालामदो आदा एल'ग्राया अ आदा एल'ग्रा दिनै पेन खान्दा गानना फैनानै एल'जोब्बाय बियो नै जास्ट वान सेकेन्ड एल'जोब्बाय बियो थांसै टाइम गैला गारि हामा जादों आदा एल'ग्राया पेन खान्दा गाननानै फैदों नोंथाङा जेनेबा सिख्लाफोरा एल'जिबो एल'वासै नामा स' गाइस आरो सासे मुंदांखा जोंनि पेजार माने पेजार होनना बुंनांसिगोन फेसबुक पेजार इउटुबार सर्स बेखौ बाहायग्रा दङ जोंनि माने आंनिनो बिथां असे लोगो आंगो माने पियार जासुला जायखौ नाम मुंदांखा खारि नोंथांमोना मिथिखायो स' नोंथांमोना नायनो हासिगोन नै बेलाय फेमासालाय स' आदा पियार जासुला नोंथाङा जेनेबा नैबे इन्डिपेन्डेन्सआव जेनेबा जोंनि दुलाराय बर' आफादाव जेनेबा दिनै इन्डिपेन्डेन्सखौ मानिगासिनो नोंथाङा नैबे बड'लेण्ड मा बुंगोन बेखौ बेयाव फैनानै बोरै मोनखो मोजां मोनबाय मोजां मोनबायना बेनिफ्राय जागाया बिराद स्राय स्राय बेनिफ्राय हासिबजों सिबनाय हेन बिराद मोजां मोनदों आरो नेक्स्ट टाइम आरो बेबायदि प्रग्रामाव जों माब्लाबाबो फायलाबानो थानाय नङा जों फैगोन बिराद इन्जय खालामनो बिराद मोजां जागोन बेनिफ्राय लोगोफोर बेयावहाय इन्जय खालामफै दिनैल' नङा आरो अयन' टाइमावबो नोंथांमोना फैनो हागोन आरोना बेयावहाय सिगांनिफ्रायनो खोनानो मोनोमोन नोंथांनि भिडिअ'आव जे माराम बिनि गेजेराव दानि अबस्थायाव नोंथाङा सासे गार्लफ्रेन्ड मारामखौ फुजिनो मोननाय ब्रास मोनबाय नामा सिख्लाफोरा बिराद ब्रास हरो मिथिबाय लागाव बाय ना आं थांसै मिथिबाय जाबायना गारि गाज्रि जाना दङ लोगोफोर मा खालामनो बैयाव दोङो स' गाइस नोंथांमोना मिथिखाबाय सेकेन्ड गारि लाबाबो जायो मुथु दाबो दङ सेकेन्डल'सो लायो नालाय मुथु दाबो दङ बेनिफ्राय जेनेबा जों दायो भिडिअ'खौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन थेंक इउ स' माच बाय टाटा